बे समाव मोनसे गोनां रादाब माहारियारि राजा लामायाव दावबायनायनि सिगां नोंथाङा सांग्रां जादो मानोना टलगेटनि मासुलखौ फिन सोदांनाय जाबाय रायजोआव नंगौ माहारियारि राजा लामायाव नोंथाङा गारि मटर लानानै दावबायनायनि सिगां सानग्रोनाया गोनां टलगेटनि मासुलखौ फिन 15% बांहोनाय जाबाय मोब्लिब बिल आरो गोनांथार मुलिफोरनि बेसेन सोदांनायनि उनाव दायो टलगेटनि मासुलखौबो सोदांनाय जाबाय नंगौ आसाम सरकारा रायजोनि गंस्नि टलगेटफोरनि मासुलखौ बांहोदों मोनफ्रोमबो टलगेटआव गंसे फिसा गारिया 5 निफ्राय 10 रांसिम मासुल होनांगोन आरो गिदिर गारिफोरा 20 निफ्राय 25 रांसिम मासुल होनांगोन मासुल बारायनायनि गोहोमा थांनाय 31 मार्चनिफ्रायनो जागायदों होननानै मिथिनो मोननाय जादों बबे टलगेटआव बेसेबां मासुलफोर लानाय जादों बेखौ नोंथांमोनहा नैबे रादाबनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लादो रिपर्टनि बायदिब्ला नाजिरा घाटनि सनापुर टलगेटआव खेबसे दावबायनायनि थाखाय कार भेन जिप आरो रेजें मटर गारिफोरा 125 निफ्राय 135 रांसिम होनांदों गुबुन फारसेथिं रेजें मालगारि मिनि बास आरो रेजें फालांगियारि गारिफोरनि थाखाय टलगेट रेटखौ 205 निफ्राय 215 रांसिम बांहोनाय जादों खेबसेल' दावबायनायनि थाखाय 2X ट्राक आरो बासफोरनि टल रेटखौ 445 निफ्राय 455 रांसिम खालामनाय जादों कागराव थानाय 37 नं राहायुंआरि राजा लामानि राहा टलगेटआ कार जिप भेन आरो रेजें मटर गारिफोरनिफ्राय 110 निफ्राय 115 रांसिम लादों होननानै मिथिनो मोनदों सोदांनाय टल टेक्सनि बायदिब्ला मोनसे दावबायनायनि थाखाय रेजें फालांगियारि मटर गारिफोर आरो रेजें बेसाद रोगाग्रा गारिफोरनि थाखाय टल मासुलखौ 175 निफ्राय 185 रांसिम बांहोनाय जादों बेबायदिनो राहा टलगेटआव 2X बास आरो ट्राकफोरनि थाखाय मासुलखौ 370 निफ्राय 390 रांसिम बांहोनाय जादों गुवाहाटीनि साखाथिनि बायहाथा रडनि मदनपुर टलगेटआ कार जिप भेन आरो रेजें मटर गारिफोरनिफ्राय 125 निफ्राय 130 रां लादों फारसेथिं रेजें गारि मिनि बास आरो रेजें फालांगियारि गारिफोरनि थाखाय खनसेल' दावबायनायनि थाखाय 205 निफ्राय 210 रांसिम बांहोदों खेबसेल' दावबायनायनि थाखाय 2X ट्राक आरो बासफोरनि टल रेटखौ 420 निफ्राय 440 रांसिम बांहोदों नगावनि दब'खा टलगेटआवबो कार जिप भेन आरो रेजें मटर गारिफोरनि थाखाय 90 निफ्राय 95 रांसिम लादों आरो बेजों लोगोसेनो फालांगियारि गारिनिफ्राय 145 निफ्राय 150 रांसिम लादों बेबायदिनो रेजें मालगारिफोरजों लोगोसे 2X बास आरो ट्राकफोरनि थाखाय मासुलखौ 305 निफ्राय 320 रांसिम बांहोनाय जादों धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय गेलेनाय आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन